सोरजिसुलि बर' आइजोफ्राबो गोदानै माबा मोनसे सोरजिनायाव उन जानानै थायाखै। बेनि फोरमाना जाबाय क'क्राझार जिल्लानि ककिला ब्रह्म। क'क्राझार जिल्लानि रामफलबिल ओनसोलनि हासावबारि गामिनि आजिरा मोननाय फोरोंगिरि रुंसारि बसन्त कुमार ब्रह्मनि अनजालि बिसि ककिला ब्रह्म बिथाङा फोरोंगिरि महरै आजिरा मोननायनि सिगां 500 नं बाथाबारि गुदि फरायसालियाव फोरोंगिरिनि साख्रि मावलांनायजों लोगोसे सम दिहुननानै जि दानाय लुनायनि खामानिखौ मावलांदोंमोन। गुबुन गुबुन रोखोमनि जि दानायनि गेजेरावनो गावनि सानखांनाय सोरजिलु गोसोजों ककिला ब्रह्म बिथाङा जरा गैयै बायदिसिना जि दानानै दिहुनो। बिथाङा आखाइ एबा मेसिनजों सिलायनो एबा सुथाबनो नाङै गस्ला, लंपेन्ट, गान्दु, थसक गिजि, मना एबा जलंगा, चेयार कभार, लुंगि, जरा गैयै गांनै आर'नाइ एबा माफ्लार बायदिखौ खेबसेयैनो हिसानसालियाव दानानै दिहुनदोंमोन। आथिखालाव क'क्राझार नोगोरनि सोरखारि फरायसालिमा खाथियाव फिसाज्ला उन्दैजों थानाय ककिला ब्रह्मआ बुरै बैसो जानायजों लोगोसे मेगना मोजाङै नुयैनि थाखाय जि दानायखौ गारनो गोनां जाबाय। बिथाङा जर'खा आदबजों दानानै दिहुननाय सुथाब नाङै गावनि सोरजिनाय जिफोरखौ मोनफा मोननै दिन्थिफुंसालियावबो दिन्थिफुंदोंमोन। ककिला ब्रह्म बिथाङा गावनि जि दानायनि आदबखौ लानानै लंपेन्ट गस्ला दानाय मुंनि बिजाबबो दिहुनदों। ककिला ब्रह्मनि दानायनि जर'खा आदबखौ सोरखारनि फारसेनिफ्राय फोसावनाय एबा दानि गोदान जोलैनि आइजोफोरखौ फोरोंनायनि राहा लायोब्ला बियो रांखान्थिनि बिथिङाव जांख्रिखांनाय लाबोनो हागौ होनना मिजिं खालामनो हायो। बेनि थाखाय सोरखारनिबो गोसो थानाय जानांगोन। ककिला ब्रह्म बिथांजों लोगोसे नखरनि सुबुंफोरा दा जरा गैयै दानाय जिफोरखौ क'क्राझार मिउजियामाव गथायनायनि थांखि लादों, जाहाथे जिफोरा इयुनाव गाज्रि जालाङा। नुनो मोन्दों जे नोंथाङा माने माखासे गानग्रा बा चेयारनि कभार, गान्दु कभार बा गस्ला, बेखौहाय माने सिलायनाङै, मेचिनजों सिलायनाङै बा आखाइजों सिलायनाङै खेबसेयैनो दानानै दिहुनदों। बेखौ मालानिफ्राय दाजेननायमोन? जाबाय, माबा समखौ बावबाय। ओरैनो आन्दाजै बेसेबांसो बोसोर जाखो? जाबाय 20 बोसोरसो। 20 बोसोरसो जाबाय। नोंथाङा माबायदि बेखौ दानायखौ सानखांनानै दानाय जेनेबा? आं हारसिङैनो बिदि दायोबा मा जागोन होननानै दायै दायै बे जिनिसा जालांदों आरो। माने रावनिफ्रायबो सोलोङाखै? ओमफ्राय दाथ' दाला? दाला, मेगनबो गैला, देहाबो नंला। ओमफ्राय मा मा दानाय गोसोआव दं दा? बहाय? औ, नोंथाङा मा मा दाबोनाय आरो बे जेनेबा 20 बोसोर जाबाय होनदों नालाय, बे 20 बोसोरनि गेजेराव सिलायनाङै मा मा जि दाखो? लंपेन्ट, गस्ला, गान्दु, फुला सोग्रा, ओमफ्राय लेप कभार, ओमफ्राय चेयार कभार, आर'नाइ, बेखौ दादों आरो गस्लायाबो हाफ ना। ओमफ्राय बे नोंथाङा जि दानाय जिखि माने आलदा रोखोमनि जि, जायखौ माने सिलायनाङा, बेखौहाय एगजिबिसनफ्राव देखायहैदोंमोन नामा? जेनेबा माने बेलेगाव बबाव बबाव देखायहैदों? देखायनाया सेरफांगुरि फेस्टिभेल, ओमफ्रायथ' औ क'क्राझारावबो बैयाव मामोनथाय, क'क्राझारावबो देखायदों। बेयाव देखायनाय जादों आरोना? औ। ओमफ्राय बे क'क्राझारनि बाहेरायाव दिन्थिहैनाय जायाखै? बेबायदि दानायखौ लानानै। जेनेबा सोरखारि भाबै माबाफोर मदद बा सोरखारा बे नोंथांनि दानायफोरखौ माबा मा होनो बेखौ खबर लादों नामा, जे खौरां लादों नामा, बेबायदि लानाय जायाखै? दा नोंथाङाथ' दानाय मेगनाबो जाला होनदों, बा सोरबाफोर दानो गोसो जायोब्ला बा सोलोंनो गोसो जायोब्ला नोंथांनिफ्राय फोरोंगोन नामा, फोरोंनो हागोन? ओमफ्राय बे दानायनि जिथु नोंथाङाथ' मेगनबो नुला, बेखौ औ दानोबो हाला, दा जुदि दानोबो हाला मेगनबो नुलाब्ला गुबुना सोलोङोब्ला माबायदि सोलोंहोनो सानगोन? ना बिनि माबाफोर एरनानै दोननाय दङ नामा? जे लेखा दंखायो। आदसा, बे लेखाखौ नायफिननानै फोरोंनो हागोन। आदसा, ओरैनो सोरबाफोर दासिम नोंथांजों सोलोंदों नामा बेबायदि दानायफोर? दासिम सोलोंनाय जायाखैना? नोंथाङाथ' 20 बोसोर सिगाङाव बेखौ दादों, आरो बे दानायनि अनगायैबो नोंथाङा मा मावोमोन एसे बुंमोन? माने दा रिटायार्ड जाबाय, फोरोंगिरिमोन आरो। आदसा, साख्रि मावनायनि गेजेरजोंनो माने इन्टारेस्टजों दानाय जादों आरो ना? मोजांनि खोथा। औ, समनि आंखाल जायो। बेयो ओरैबायदि आरो बे माखुवाथ' थोबसे हाबलांदोंना हाबलाङाखै होनबा? आं फोनै होनदोंना बेयो बे थोरफोनैयाव बे खुन्दुङा दोंब्रैयाव बे गोजौआवथो मा होनो गंसे आरो बै आदसा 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 दोंब्रै जाबाय, बाव दोंनै बाव दोंनै जाबाय दा। बे बुस्थुखौ आं एसे कनफिउजन जाबाय। दालाय बे खुन्दुङा बोरै, आं थारमाने सानदों बे आखाइजों बानायबाय मनाखौ, खिन्थु बे गेजेराव लांदां खुन्दुङा बोरै थालाङो? आंनि मथेबाथ' माखुवाथ' थ्रोब गेजेरजोंसो हाबलाङोमोन ना? हाबलांखायो। खुन्दुङा थायोदां ना बे गेजेराव? माखु दङ, बे माखुआ ओरैहाय गंसे ओरैहाय गंसे। आदसा, माखुवा गंनै बाहायजादों। ओमफ्राय बे गेजेराव सोंनायालाय सोंनाया? माखु गंनैखायसो जादों, थारमाने ओरैनिखौ होलायबाय ओरैनिखौ होलायबाय। बे मोदोम नालाय खस्थ' दं एसे। बे मोदोमना ओरैनो बेखौ दायाबालानो जालांबाय गेजेरनि खिनि। हास'नानै गारबाय। औ, बे खुन्दुं ओरै खुन्दुं सुमो नालाय बे सोंनायनि बेखौथ' दा औ हास'नानै हास'नानै गारबाय। खिन्थु बे जिं जिंनिखौ बे आखाइ बानायनो थाखाय माखु गंनै बाहायबाय आरो। ससेयाव थाहैफिनबाय। ओरैनिया ओरैनि, ओरैनिया ओरैनि। सोंनाया नैबे ससेयाव थाहैफिनबाय ना? रायलायनानै खोन्थारोङाखिसै आं। दाबा खोन्थाग्रोगोन दा माखु गंनै। दाबा ओरै खालामना होदों। बैबो दङ, ओरै गस्लायाव गंथामबो दं। बे माखुफ्रा दंना गैला? माबाखौनो थाथ सालखौनो गासिबो होफैजोब्बाय। माबा जाजोब्बाय। थादा बहा गारहरजोबखो? बाहाय सोर दाहोबावनो, गामियावसो दादों ना? आंना बे थाथखौ मोनबा लांना दोनहैजोबथारगौमोन। आंनिया दाख्लैसो गारथारदों।